लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे बार्निं टपिक बार्निं इश्यूनि सायाव सावरायनो नागिरदों। नोंथांमोना ससियेल मिडिया निउस पेपार आरो टिभि निउसफोराव मोनसे बाथ्रा नुबाय थादों आरो खोनाबाय थादों, हर्स ट्रेडिं होननाय। एक्चुअली हर्स ट्रेडिंआ मा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन आरो हर्स ट्रेडिंजों लोगोसे जों आरो मोननै बाथ्रा रायज्लायबावगोन। बे जाबाय रिजर्ट पलिटिक्स। रिजर्ट पलिटिक्सआ मा आरो बेनि उनाव मोनसे सावरायबावगोन जोङो कलिशन गभर्नमेन्टआ मा। बे मोनथाम इस्युनि सायाव जों दिनै जोंनि भिडिअ'आव डिटेल्स रायज्लायगोन। स' नोंथांमोना हर्स ट्रेडिं, रिजर्ट पलिटिक्स आरो कलिशन गभर्नमेन्टनि सोमोन्दै मिथिनो लुगैदोंबा आंनि भिडिअ'खौ गिबिनिफ्राय जोबजासिम नाय आरो लोगोफोरनो सोरबा मिथिनो लुगैनाय लोगोफोरनो लिंकखौ शेयार खालाम। दाना जोङो नायनोसै गिबियावनो डेम'क्रेसियाव इलेक्सन गेलेनानै जाय पलिटिकेल पार्टिया गासै सिटनिफ्राय बांसिन सिट देरहानो हागोन। गासै सिटआ हमना ला जोंनि बिटिसि काउन्सिलाव 40टा दं। 40टानि मादाव जाय राजनैतिक पार्टिया हाफनि बांसिन, खावसेनि बांसिन, माने 40नि हाफा 20नि एसे बारा 21टा बा इथिंगालाय जिमान मोनो मिनिमाम 21टा मोनथारनांगोन बियो। माने मेजरिटि सिटआव देरहाथारनांगोन बियो। मेजरिटि सिटआव देरहानो हायोब्लानो सरकार दानो हायो बुंनायाव बेबायदि। नाथाय जों दिनै नुनो मोनबाय बिटिसि इलेक्सनाव बांसिन सिट देरहानाय बिपिएफआ दिनै सरकार दानो हादिया। नाथाय खम सिटआव देरहानाय इउपिपिएल, बिजेपिया ज' जानानै सरकार दानो हाबाय। दा इन्टारेस्टिं बाथ्राया बेयावनो डेम'क्रेसियाव थारमाने नोङो एबसुलेट सिंगल मेजरिटि मोनाब्ला मोनसे हारसिं पार्टियानो जुदि मेजरिटि सिटआव देरहानो हायाब्ला बेयो सरकार दानो हायाबो जानो हानाय। आरो जेब्ला मोनसे पलिटिकेल पार्टिया माने मेजरिटि सिट, मोनसे पलिटिकेल पार्टिया मेजरिटि सिट देरहानो हाया, हमना ला हायहांहां जाबाय आरो हमना ला जों बिटिसिनि एग्जाम्पल लानि। बिटिसिआव गासै 21टा सिटआव देरहाथारनांगौ। हमना ला 20टा सिट मोनबाय बा 19टा 18टा 17टा माबा मोनसे सिट मोनबाय। दा सरकार दानो हाहांहां जाहैबायना, जानो हाद्रायजाया खिन्थु सरकारखौ दानो हाद्रायजाया खिन्थु दानो हाहांहां जाबाय। दाना बै दानो हाहांहां जायोब्ला बै बायदि पलिटिकेल पार्टिफोरा थारमाने गुबुन पलिटिकेल पार्टिफोरखौ माने माबा माबि प्रल'भन होनानै माबा माबि आसा निरासा बा थाखा फैसा होनानै बुरखायनानै गावनि पार्टियाव जइन जाहोनो थाखाय नाजायो। दा जायखिजाया बेनो बुरखायनो हानाय बेखौ जे जोङो सरकार दानो हाहांहां जाना दोङो। जोंनिया हमना ला 19टा सिट देरहादों जों आरो मोननै मोनबानो जों सरकार दानो हागोन। नों जोंनि फाय आं जों नोंनो 50 कौटि होगोन, जों नोंनो डिपुटि चिफनि बिबानखौ होगोन, जों नोंनो ब्लेंक चेक होगोन, ब्लेंक चेकआव नोङो जेसेबां फैसा नांगौ लिरना लाबानो जाबाय। खिन्थु नोङो सिरि सिरि जोंनि सिटआव जोंनि पार्टियाव जइन जाफाय। जोंनो सानैल'सो नांगौ, जोंहा आरो सासेखौ उमुक सासेया फैहां जाना दोनखायो, नों फैबानो जों सरकार दानोसै। बेबायदि सिं माने सिखावै बार्गेन खालामलायनाय, दाम दारायलायनाय, माने बुरखायलायनाय, नै लाबनो सेस्था खालामनायखौनो बुङो हर्स ट्रेडिं होनना बुङो। बेखौ हर्स ट्रेडिं होननानै बुङो। स' नोंथांमोना निउस चेनेलफ्राव नुदों हर्स ट्रेडिं होननाय, ससियेल मिडियाफ्राव नुदों हर्स ट्रेडिं होननाय, बैखौनो बुङो हर्स ट्रेडिं। दाना जों नायनोसै दिनै इउपिपिएलआ खम सिटआव देरहानानैनो सोरखार दानो हाबाय। बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि मोनथामजों ज' जानानै। दाना बिपिएफआ बिराद दुखु नांना दोङो, दुखु नांखागोन जायबाबो लार्जेस्ट सिटआव देरहानानैबो माने सरकार दानो हादिया। दुखुनांथाव सिटुएसन बियो। दा बिपिएफआ हाइकर्ट खालामनो ओंखारदों, पिएल माने फाइल खालामनो ओंखारदों हाइकर्टआव। खिन्थु बियो बारा फिथाइ थानाय नङा बेयाव। मानोना बेबायदि पलिटिक्सआ बेबायदि खम पार्टि मोननाय सिटफोरा ज' जानानै सरकार दानायनि हिस्ट्रिया जोंनि इन्डियान पलिटिक्सआव गोबां दं। बेखौ पिआइएल हाइकर्टआव थांनानैबो बारा फिथाइ मोननायनि चान्स गैया। दा बेबायदि मोननैसो एग्जाम्पल होनो नागिरदों आङो। बेबायदि बांसिन मासियाव देरहानानैबो सोरखार दानो हायि माखासे एग्जाम्पलफोर जोंनि इन्डियान पलिटिक्सआव दङ। नोंथांमोना बुंनो नागिरदों आङो 2019आव
मणिपुर एसेम्बलि इलेक्शनाव बेबायदि सेम घटना जादोंमोन माने एसेम्बलि मणिपुरनि एसेम्बलि इलेक्शनाव गासै 60टा मासि दं बे 60टा मासिनि गेजेराव सोरखार दानो थाखाय मोनसे पार्टिनो 31टा सिटाव बे देरहानांगोन किन्तु बे 2019 नि मणिपुर एसेम्बलि इलेक्शनाव मोनसेबो पलिटिकल पार्टिया मेजरिटी सिटाव देरहानो हायाखैमोन एबा 31टा सिट देरहानो हायाखैमोन बे एसेम्बलि इलेक्शनाव गासै कंग्रेसआ लादोंमोन 28टा सिटाव देरहानो हादोंमोन कंग्रेसआ आरो बिजेपिआ मात्र 21टा सिटाव देरहानो हादोंमोन आरो एनपिएफ 6टा मासियाव देरहानो हादोंमोन एनपिपि 4 मासियाव देरहानो हादोंमोन आरो एलजेपि 1 मासियाव देरहानो हादोंमन बांसिन मासियाव देरहानो हादोंमोन कंग्रेसआ जाय 28टा मासियाव देरहादोंमोन नाथाय बिजेपिआ मात्र 21टा मासियावल' देरहानो हादोंमोन नाथाय बांसिन मासि देरहानाय कंग्रेस पार्टिया सरकार दानो हायाखैमोन मणिपुराव 2019 एसेम्बलि इलेक्शनाव नाथाय खम मासि देरहानाय एबा 21टा मासियाव देरहानाय बिजेपियासो गुबुन फिसा फिसा ओनसोलारि पलिटिकल पार्टिफोरखौ लाफानानै जयै एलायन्स लाफानानै कलिसन गभर्नमेन्ट दादोंमोन बिटिसिआव जिबायदि खम मासियाव देरहानानै सरकार दानाय जाथाय बियो गोदान बाथ्रा नङा बेनि बादैबो आरो मोनसे एग्जाम्पल दङ 2017 आव गोवा एसेम्बलि इलेक्शनाव गोवा एसेम्बलि इलेक्शनाव एके बिटिसिनि बायदि थासारि जादोंमोन बांसिन सिटाव देरहानाय पलिटिकल पार्टिया सोरखार दानो हायाखैमोन 2017 नि गोवा एसेम्बलि इलेक्शनाव जादोंमोन कंग्रेसआ देरहादोंमोन 17टा आरो बिजेपिआ देरहादोंमोन 13टा एबा 13टा आरो गोवा फरवार्ड पार्टी माने जिएपि 3 मासियाव नाथाय बांसिन सिट देरहानो हानाय कंग्रेस जाय कंग्रेसआ 17टा सिटाव देरहानो हादोंमोन बे सरकार दानो हायासै नाथाय बिजेपि जाय 13टा सिटावल' देरहादोंमोन बे पार्टिया गोवा फरवार्ड पार्टी आरो गुबुन इन्डिपेन्डेन्टफोरखौ लाफानानै बेयो सरकार दादोंमोन बिजेपिआ स दुखुनांथाव बाथ्रा खिन्थु माने जाफ्लेबाय थानाय घटना नागालेण्डनि एसेम्बलि इलेक्शनाव 2018 आव बिजेपिआ मात्र 12टा सिटावल' देरहानो हादोंमोन मासियाव देरहानो हादोंमोन एनडिपिपिआ देरहानो हादोंमोन 18टा मासियाव आरो एनपिपिआ देरहानो हादोंमोन 26 नाथाय एनपिपिआ दुखुनि गोनां बाथ्रा एनपिपिनि थाखाय 26टा मासियाव देरहानायनि उनावबो बे सरकार दानो हायासै नाथाय खम मासियाव देरहानाय बिजेपि आरो एनडिपिपि जाय 12टा आरो 18टा मासियाव देरहादोंमोन बे मोननैया ज' जानानै सोरखार दादोंमन नागालेण्ड एसेम्बलि इलेक्शनाव दिनैबो बिटिसिआव बेबायदिनो जानायखौ जों नुनो मोनदों बिपिएफआ बांसिन मोननानै सरकार दानो हायाखै नाथाय इउपिपिएलआ खमसिन मासि मोननानैनो बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपिआ सरकार दाबाय तो बेयाव हाइकर्ट खालामनानैबो पिएल खालामनानैबो जेबो फिथाइ मोननायनि चान्सेस गैया बारा खामानि जानाय नङा इसनिया दाना जों नायनोसै बेबायदि सिटुएसनाव हर्स ट्रेडिं जानायनि चान्सेसा बारा थायो जायफोरा माने बांसिन मासि मोननानै सरकार दानो हाया अब्ला बेबायदि सिटुएसनाव हर्स ट्रेडिं जानायनि चान्सेसा बारा थायो दाना बै हर्स ट्रेडिंखौ बुजिबाय नोंथांमोना आं गिबियावनो बुजायखाबाय हर्स ट्रेडिंनि थाखायनो रिजर्ट पलिटिक्स जायो रिजर्ट पलिटिक्सनि बाथ्रा नोंथांमोना मिथिथारनांगोन व्हाट इज रिजर्ट पलिटिक्स मिथिनानै ला मानोना इन्डियान पलिटिक्सआव रिजर्ट पलिटिक्सआ गोदान बाथ्रा नङा आरो नै जोंनि बिटिसिआवबो बे रिजर्ट पलिटिक्स बायदिनो जानो थांगासिनो दङ आरो जादों खोमा नोंथांमोना सानना नायनाय रिजर्ट पलिटिक्स जादोंना जायाखै बियो आं गिबियावनो रिजर्ट पलिटिक्स माने मा बेखौ बुंना होग्रानि माने हर्स ट्रेडिंखौ आं बुजायखाबाय हर्स ट्रेडिंआ मा बुस्थु हर्स ट्रेडिंखौ गिनानै खम मासियाव देरहानाय पलिटिकल पार्टिफ्रा थारमाने गावसोरनि देरहानाय बिजाथिफोरखौ केन्डिडेटफोरखौ जायगायाव दोनाब्लासिनो गुबुन जायगायाव दोनहैनाय गुबुन जायगायाव माने रिजर्ट माने हटेल मोनसे रोखोमनि हटेल रिजर्ट माने 5 स्टार हटेल लाक्जारियास हटेलफोराव बिसोरखौ दाबसे जायगायाव दोनहैनाय जायो जाहाथे बिसोरखौ लानानै रावबो हर्स ट्रेडिं खालामनो हाया नङाबा बिसोरनो कौटि थाखा होयोबा बिसोरनि गोसो गिदिङैनि माबा गेरान्टि दं नोंनो 100 कौटि होगोन नों जों फाइ होनना बुङोबा 5 बोसोराव एमसिएलए बा इएम जानानै थानायनिख्रुइ 100 कौटि मोनोबा खनसेयावनो बांसिन लाब दं बा बुङोबा नोंनो ब्लेंक चेक होगोन जिमान नांगौ लिरनानै ला ब्लेंक चेकआव होनना बुङोबा बियो गोसोआ गिदिंलांनानै बिपिएफजों बा गुबुन पार्टिजों बेबायदि सिटुएसननि गुबुन पार्टिजों बियो जइन जाहैनोबो हानाय बेनिखायनो बै जिथु हर्स ट्रेडिं बे हर्स ट्रेडिंखौ गिनानै
गावनि बिजाथिफोरखौ गुबुन गोजान जायगायाव सेफ जायगायाव सिकिउरिटि होनानै रिजर्ट माने हटेल होखाबाय आङो बे रिजर्टफोराव सेफलि दोनहैनायखौनो रिजर्ट पलिटिक्स होननानै बुङो रिजर्ट पलिटिक्सआ बेनि थाखायनो जायो जाहाथे बिथांमोननि देरहानाय पार्टिखौ रावबो हर्स ट्रेडिं खालामनो हाया बिथांमोननि देरहानाय पार्टिखौ लानानै जाहाथे रावबो हर्स ट्रेडिं खालामनो हाया बिथांमोनखौ जाहाथे रावबो बायनो हाया बिथांमोननो जाहाथे माबा माबि लब होनो हाया ओइ फाय नोंनो जों EM होगोन नों जोंदो फाय नोंनो जों डिपुटि चिफ होगोन नों जोंदो फाय होननानै जाहाथे बुरखायनो हाया लब होनो हाया बिनि थाखाय बिथांमोनखौ कन्टेक्ट लेस खालामना दोननाय जायो जाहाथे बिथांमोनजों रावबो कन्टेक्ट खालामहरनो हाया सिकिउरिटि होना दोननाय जायो बिथांमोननि मबाइलखौ सेख'नानैबो दोननाय जायो जाहाथे बिथांमोना रावजोंबो रायज्लायहरनो हाया गुबुन पार्टिनि मानसियाबो जाहाथे बिथांमोनजों रायज्लायहरनो हाया रावजोंबो कन्टेक्ट लाखिनो हायै बायदि दाबसे गुबुन जायगायाव सिकिउरिटि दोननानै रिजर्टफोराव बिसोरखौ दोनहैनाय जायो आरो बेखौ रिजर्ट पलिटिक्स होननानै बुंनाय जायो थ' रिजर्ट पलिटिक्सआ माब्ला जायो जेब्ला बांसिन सिटआव देरहानाय पलिटिकेल पार्टिया सोरखार दानो हानाय पर्यायाव फैया आरो खम मासियाव देरहानो हानाय पलिटिकेल पार्टिफ्रा जेब्ला ज' जानानै सरकार दानो नागिरो नाथाय बांसिन सिट लानानै देरहानाय पलिटिकेल पार्टि जाय पलिटिकेल पार्टिनो सरकार दानो थाखाय बारा नांथारलिया मोनसे एबा मोननैल' बिजाथि मोनोब्लानो सरकार दानो हायो बेबायदि सिटुएसनाव हर्स ट्रेडिं जायो आरो बै हर्स ट्रेडिंनि थाखाय रिजर्ट पलिटिक्स जायो थारमाने नोंथांमोना बुजि मोनबाय खोमा रिजर्ट पलिटिक्सआ मा आरो रिजर्ट पलिटिक्सआ जोंनि बिटिसिआव जानाय बायदि नांदों जादोंना जायाखै आं मिथिया हयथ' बिथांमोना गुबुन खामानिनि थाखाय गुवाहाटियाव थांना थाहैदों जानो हानाय खिन्थु रिजर्ट पलिटिक्सआ गुबुन स्टेटफोराव जादों माखासे जादों उत्तर प्रदेश बिहार माने महाराष्ट्र कर्नाटका तामिलनाडु बेफोरावबो रिजर्ट पलिटिक्स जादों 2019 2002 2017 18 बेफोराव माखासे रिजर्ट पलिटिक्स जादों मणिपुर बिहार उत्तराखंड उत्तर प्रदेश बिहार महाराष्ट्र बेफोराव रिजर्ट पलिटिक्स जानाय नुनो मोनदों स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजि मोनबाय व्हाट इज रिजर्ट पलिटिक्स हर्स ट्रेडिं आरो खम मासि देरहानाय पलिटिकेल पार्टिफोरा माबायदि सरकार दायो आरो बै खम पार्टिफोरा ज' जाना सरकार दानायखौनो कलिशन गभर्नमेन्ट होनना बुङो जों नोंथांमोना बुजि मोनबाय आरो नैखौ मिथिना था बै खम पार्टिया ज' जानानै सरकार दानायखौ रावबो हाइकर्ट खालामनानै एख' खालामनो हाया दा BPFआ नै EPPL आरो BJP आरो GSP ज' जाना दानाय सरकारखौ हाइकर्ट खालामनो ओंखारदों नाथाय बिथांमोना जेबो फिथाइ मोननायनि चान्स गैया थ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोफोरा शेयार खालाम आं नायफोरबायदि बुङाबाबो जायो रावबो शेयार कमेन्ट खालामाबाबो जायो आंखौ सोरबा मिथिनो लुगैनायफ्रा नायबानो जाबाय